सानै बिसि फिसायजों लोगोसे गासै गं 45 पिस्टल हमनो मोननाय जादों। दिल्लीनि इंदिरा गांधी इंटरनेशनल बिरखं गाथोनाव सानै बिसि फिसायनिफ्राय गासै 22.5 लाख रांनि गं 45 आयेननि बेरेखा हाथियार पिस्टलफोर हमनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिसि फिसाय सानैया भियेटनामनिफ्राय फैदोंमोन। हमजानाय बिसि फिसाय सानैनि मुंखौ फिसाय जगजीत सिंह आरो बिसि जसिन्दर कौर होननानै मिथिनो मोननाय जादों। जायनाखि तुर्की हादरनिफ्रायबो बेबायदिनो गासै 12.5 लाख रांनि गं 25 आयेननि बेरेखा हाथियार लाबोखांबाय होननानै सिमान जायो। खौराङाव मिथिहोबावनाय बायदिब्ला जेब्ला जगजीत सिंहआ भियेटनामनिफ्राय दिल्ली बिरखं गाथोनाव सफैयो अब्ला एखे समावनो पेरिसनिफ्राय फैनानै सफैनाय देरसिन बिदा मनजीत सिंहआ गावनि बेगखौ जगजीत सिंहनो होनानै बहाबा थाङो आरो बे समावनो जगजीत सिंहनि बिसि जसिन्दर सिंह जयै बेगफोरखौ लानानै ओंखारग्रा फारसे ओंखारलांनायाव बेगाव थानाय आयेननि बेरेखा हाथियारफोरखौ रैखाथि हान्जाया मिथिनो मोननानै बिसि फिसाय सानैखौबो द कास्टम एक्ट सेक्सन 104 नि गेजेरजों हमनाय जायो आरो सीजर अफ गुड्स एक्ट सेक्सन 110 नि गेजेरजों आयेननि बेरेखायै हाथियारफोरखौ हमनाय जायो।